Press conference hall meeting with different organizations knowledge today jurisdiction of the Simon here. For some minor face to the way they say irrigation cannot be need Makan photo. जों गतनो साइमानो सिनि सोसाइटी डेभलपमेन्ट नि बागै सिनि कम्युनिटी डेभलपमेन्ट नि बागै मीडिया नि सामुं बालाय कतरकुक आबनि बागै जों खुमुलुं प्रेस क्लाब दिनि सिनि तिप्रासा सोसाइटी नो सिनि तिप्रासा जाति गफानो दिबु कुसुगत लांगानि बागै नांगुकमानि सामुंखा मीडिया नो तिप्रासा मीडिया नो डेभलप खायदि आ सामुंगो जों दिनि ADC ni Chief Executive Member, ADC ni CEO, dia bahai keno TTAADC ni TTAADC ni Twiui jeng deputation Yapharkha jeng Malayka jeng Kok Salaika. Bahai keno puilabana jeng ADC ni CEM Sanmungno Dramatia bai kaisa deputation no thanglai bani. Chini Sanmungkha Kaisni Sanmung 7.7 demands notice ini ciun tadi kaisa deputation Yapharkha sini press club ni president tongo press club ni vice president assistant secretary oba hikena sini executive body press club ni jota dong tongo sini Sanmung rong ni bisingo ek number Sanmung tongo state o je advertisement policy ni bisingtei media house rokno advertisement dajak mani hai fund dajak mani hai जों एडिसियो बकताल पलिसि खालायजाक थों आबाहायके सानमुं तिसामानि ते आबाहायके न रेगुलार मीडिया हाउस रखनो मीडिया चैनल्स रखनो एडवर्टाइजमेंट प्रोवाइड खालायजाक थों दजाक थों नि आबाहायके न सिनि तिप्रासा मीडिया रखनो जों गतनो साइमानो सिनि तिप्रासा मीडिया रक गोबां चैनल बांला न्यूज पेपर ककब्रगबो सामु खायबे केबा फाइनान्शियली बेलाय के वीक जों सास्टेन खायनानि बागै बेलाय कुथुक आबानि बागै एडिसि हापांनि बागै फाइनान्शियल एसिस्टेंट फाइनान्शियल हेल्प उइमानो लोन उइमानो वन टाइम फाइनान्शियल एसिस्टेंट आबो हायराबो एडिसि हापांनि बागै खालायजाक जों थुनि आबो हायगोन सिनि 7टा पॉइंट न सानानै हिंगेथ लिरनाय टिबो दङ सिनि सानमुंग एडिसिनि बागै वर्कशॉप खालायजाक जों ट्रेनिं दजाक जों तांगिंगे जों दनो साइमानो सोशल मीडिया नि टाइम जों ताबो मीडिया इथिगनति जतनि नॉलेज करिखौ सिनि jurisdiction bahuzartei chini darikon bahuzartei जों साइमेको काइसा न्यूज कंटेंट मां खाके न फेसबुक यूट्यूब अपलोड खालायरबो गाबो सिनि सोसाइटी वे एफेक्ट नगो आबो सिनि बोरै बसारं थानि एफेक्ट नगो आबोनि बागै आबो हायरक थानि काटिनानि बागै सिनि खुमुलुं प्रेस क्लाब नि सानमुंगबो न खुमुलुं TTAADC नि बखातै काइसा वर्कशॉप नि एकेबा ट्रेनिंग प्रोग्राम खालायजाक दों सिनि सानमुंगन तै CEM साहेब बलायके खातं जाका ते कबर खादाकिनो जानाय तेव बाहायकेनो सिनि खुमुलुं प्रेस क्लाब को दाकिनो अपग्रेड खालायनायनि बागै प्रेस कन्फारेन्स हॉल सिनि फार्निचार बेबायदि निबो गाहामना कबर खातै सिनि एडिसिनि CEO सिके जमातिया बबो बलायके जोंबाय मालाय खापां सारजाका खातं थकजाका बिनि बिसिंतै जेसक मानसाक बस खुमुलुं प्रेस क्लाब ताइ सिनि तिप्रासा मीडिया रखनो सुबासु खालायनायनि बागै बिनि सुबासु दंनाय नै सायखना राखा आसेनो हामबाय